खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां सोमदोन ब्रह्म डिस्ट्रिक्ट क'क्राझार बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दानिया बिथांनि खन्थाइखौ जागायजेनसिगोन। खन्थाइनि मुं फुंबिलि। फुंबिलि बे समा गोजोन आरो बेसे रैसुमै, फुंबिलि रौआ रौ जारौ रौ साना नुजाफैया जेबोला, थाखोमा थाखोमा मिनि खैरो महरै आंनि गोसोआबो सुखु दुखु नागारना मोनसे हायनारि जिउ सोरजिनो गोसो जायो। थरथिं थरथिं दैनि थरथिंफोरा दुब्रि हाग्रायाव थाना हाथरखि बायदि बेसेदि जोंदों हाबाब बेसेदि रिथि रिथा सना रुफा बायदि समायहोदो। हायोमोनब्ला आंबो बिसोरजों लोगोसे अराय सम अराय जिउ जोंफागौमोन हे गसाइ समायफागौमोन। खोलो खोलो बारनाय बारा जेब्ला आंनि गोसो सोलेरखौ बिलिरबोयो, आंनि गोसोआबो गोरबोनि जेंनाखौ बावगारना खोलो खोलो बारनाय बार बायदि समायना सिमां नुनो गोसो जायो। हे गसाइ हाबिला जायो। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।